बिमा बिफा थैजोबनायनिफ्रायनो इमान खस्थ' मोनबोबाय आङो दैज्लांसे आङो माइ हाजिरा गायनानै जानांदों फंबाय दङ फंबायखौ लानानै बेसेबां नांलाय खमलाय जानांदों आङो बिब'फोर दङ खुलुमबाय दायो टाइटेल थाम्बनेइलाव नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय भिडिअ जाहैबाय लोगोफोर सिनायखायो खोमा गासिबो आं बुंलायलायनाङा खोमा ना अब्लाबो आं खेबसे बुंनानैसो सोरबा सोरबा सिनाया जानांगौ फेसबुकाव नुबाय थानाय जोङो गावदां दैमारि ब्रादारखौनो बुंनोसै आङो ब्रादारानो बिथाङा हौवासो ओमफ्राय दा जोङो बेफोरबायदिनो हिन्जाव महरै नुयो बेखौ बिथाङा देलायनानै थायो ब्रादारा गावदां माने अरिजिनेल नामाबा मा मोनथिया आङो ओरैनो फेसबुकावथ' जोङो गावदां दैमारि होननानै मिथिखायो आरो नुखायो सोरबाफोर अरिजिनेल नेमखौ मिथियोबा खिथाहरबानो जाबाय आरो बबे गामिनि बे माबा चिरांफोरनि जागोन खोमा मिथिबा क'क्राझार साइडनि जागोन रखम मोनदों आङो बा उदालगुरिथिं साइडनि जागोन भिडिअखौसो नायबाय थायो जोङो फुरा डिटेल्स नामखौ मिथिया आरोना दा ब्रादारा गाबै मोनसे भिडिअ बानायदों बे भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोना लाबानो जाबाय आङो भिडिअखौ होनो सानदों दा बिनिनो सिगां बयनिसिमबो फिन खेब बरायग्रोबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायबाय थायो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलायदो गासिबो लोगोफोर दा जोङो भिडिअखौ नायग्रोना लानोसै शेयार खालामनाब्लानो जाबाय भिडिअखौ सोरबा कमेन्टखौ गाज्रि हरदों बे भिडिअखौ नायनानै माने रिल्सखौ नायनानै नोङो हिन्जाव मानो बेफोरबायदि जानानै हिन्जाव महर जानानै थायो नों दासिम मोजां महरै जाफिनदो पस्थायनांगोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों दाथ' आं बुङा बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना भिडिअ गेजेरजों नायब्लासो बुजि मोनगोन सोरबा राहरदों सोरबा गाज्रि मोनदों सोरबा दुखु मोनदों जे मानो बिदि जाखो होननानै माने ब्रादारा हिन्जाव महरै बेफोरबायदि थायो नालाय देलायनानै थायो दख'ना गाननानै थायो माने मोनसे मडेलिं सिस्टेम माने रिल्स बेफोरबायदि बानायो आरोना गार्ल्स माने हिन्जाव सिस्टेम बेफोरबायदि दा बेखौनो सोरबा गाज्रि बुङो सोरबा मोजां बुङो आंथ' जेबो बुंनो साना बिथांखौ मानो होनब्ला जोङो सोरखौबा बुंनानैबो लाब गैया दा बिनिसो गोसो बियो लाइफआव संसारखौ बिसो जागोन बा जोंथ' बेखौ जाहोहैयाना बुंनो सोरखौबा बेनिखायनो सोरखौबा बुंनायनि सिगां गावनो सानग्रोनांगौ जे नोङो बेखौ जाहोदों नामा नोङो बेखौ माबा मोनसे सानसे समाव हेल्प खालामफेरदों नामा बेखौ सानग्रोनांगौ मानसिफोरा जे सोरखौबा मोजां गाज्रि खामानि मावनाय ओरैबायदि बखिलायो बेफोरखौ आंबो एसे बोरैबा मोनो मानो होनब्ला मानसिनि जिउ दिनै नोङो गाबोन गैया दिनै आं नोंथांमोननि सेराव नुजाबाय थादो गाबोनबा मा जायो बैफोरबायदि रावबो मोनथिया बेनिखायनो मानसिया गासैबो बिदा फंबायफोरबायदि अनलायनानै जानाया मोजां सोरखौबा मेगन देरनायजों सोरखौबा मुगैनायजों बेफोरबायदि जेबो लोब्बा गैया रावबो हिंसा हिंसि बेफोरबायदि थालायनो नाङा सोरबा साक्सेस जादों बेखौ गुड माने माबासो खालामनांगौ सेलुटसो मारिनांगौ जे बे साक्सेस जानो हादों आंबो बेफोरबायदि साक्सेस जागोन सानसे समायाव बेफोरबायदि जानांगौ दा आंनि बुंनाया बेफोर नङा दे गावदाङा हिन्जाव बायदि जादों नोंसोरबो हिन्जाव जानांगौ बेफोरबायदि आङो नङा बेखौ बुङाखै आं साइडनि बाथ्रा बुंदों जे सोरबा माबा मोनसे जब मावदोंबा नोंबो जब मावनि बेखौ माबा लानांगोन सोरबा बिजनेस मावदोंबा नोंबो बिजनेस लाइनाव आंबो बेफोरबायदि गोग्गानो हादोंबा साक्सेस जानो हादोंबा आं मानो हाया बेफोरबायदि साननानै नोंबो खामानिखौ मावनांगोन अब्लासो जागोन न' दा आं बुङाखै जे गावदां बायदि हिन्जाव जानांगौ बेफोरबायदि आं बुङाखै आंनि बुंनाया बेलेग आरो गावदांनिया बेलेग गावदाङाथ' गावदां बेयो मा साननानै हिन्जाव जायो बेखौथ' आं बुंनो गोसो गैया दा भिडिअखौ नायग्रोबाय थाब्लासो बुजि मोनगोन मानो गाबखो ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट खालामो दै बिनि बागै मोजां बुंनो गोसो ना गाज्रि बुंनो गोसो नोंसोरनि खोथा आं नायगोन नोंथांमोननि कमेन्टखौ दे बिमा बिफा थैजोबनायनिफ्रायनो इमान खस्थ' मोनबोबाय आङो दैज्लांसे आङो माइ हाजिरा गायनानै जानांदों फंबाय दङ फंबायखौ लानानै बेसेबां नांलाय खमलाय जानांदों आङो बिब'फोर दङ गावसिनि न'खर संसार खुंनायावनो बेस्थ' बिसोर जोंखौ नायनोजोबबो हाया दिनै जोंहा सोरबा जाथि खुरमा दंबाबो जेबो गैयिबायदिसो आं हारसिङै मार खस्थ' मोनबोबाय आङो थैगोनसो ओरै नङा ओरैबायदि खस्थ' दिनै आङो सोरनिफ्रायबा थाइसे अनसुंथायबाबो जेबो मोनाखै जोंनि न'खरनिफ्राय होनजायो आरोना बाखि आं न'निफ्रायबो अनसुंथाय लुगैया जोंनि न'खरनि मानसिफ्रा ओरैबायदि आरोना ज' फंबाय दंबाबो गैयिबायदि जोंनि फंबाय सासे दं बेबो गोदाव सोराव हाबा बेलेगाव मावनानै जाहैनो गोनां जायो कम्पानिफोरावहाय स'
आंसो मिथिगौ एसे दुखु न'आव थाबाबो आं बिदिनो बायदिसो डिप्रेसनाव थानो गोनां जायो फैनो होनदोंमोन फैजाबजोब्बाय थानो मैयानिफ्रायनो दाख्लैनिफ्रायनो टेनसन मोनबाय थाखानाय आं टेनसनाव दंखायो आं बिराद टेनसनाव आं गोसोखौ हमथानोसो दङ आं सोरनो खोन्थानो आंनोल'सो खोन्थायो बियो आंसो खोनासंजोबनानै थानो गोनां जायो बेसे अननो सोर नायबावनो नाया नङा बिमादैया गोदोनिफ्रायनो नायबाय बिमा बिफा थाजेननायनिफ्रायनो बिमादैयाबो नायबाय बेसेबां नायबाय थानो हायाना बेबो गासिबो खोथाखौ आं खिथाजोबनो हाया गोसो सिङाव लानानै आं बेसेबां थानांगौ समाव गाबनाय समाव मिनिनाय बिराद खस्थ' मोनबोदोंहाय जोङो रावनिफ्राय मोनसे एसेबो मोनाखै बेफोरखौनो बिराद खोथाफोर गोसोखाङो आङो दुखु मोनो आङो एसेबां आलाय आथानि थैनानै थाग्राफ्रा मालाय थैनानै थांबाय सानसे उनाव थांनानै थाग्राफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खदै लानानै थांनानै थाबाय था ओरैबो ओरैबो आंनो गासिबो टेनसन लाजोबनांगौ आं रावनोबो फोरमायनो हाला पार्सनेलिटि बेखायनो आंनि दुखुखौ आङो खिथानानै होबाय आङो जाय बुजिग्राया बुजिगोन आरो जाय मिनिग्राया मिनिगोन थेवबाबो आङो पार्सनेल प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो खोन्थाबाय नोंथांमोन बयनिसिमबो आं रिकुवेस्ट खालामो सरि नोंथांमोना नेगेटिभ कमेन्ट खालामनो नाङा आं बिराद डिप्रेसनाव दं आरोना बेनि थाखायनो आं एसे भिडिअ खालामनाय जाबाय आङो बिकज आङो रावनोबो डाइरेक्टलि आङो पार्सनेलिटि आं खोथाखौ खिथानो हाया बेनि थाखायनो सोरनोबो खिथाबाय आङो गोबां मानसिफ्रानो बुजिखायो आंनि दुखुखौ आरोना माखासे मानसिया दुखुखौ बुजिनानैबाबो ओरैबायदि गाज्रि गाज्रि डिप्रेसनाव हरसिनग्रा मानसिफोर दङ